आं थाङालै आं लोंहैसो नागिरदों खापसे लंथं आंखौ गाज्रि मोनदोंना लंथं होनबा दुखु मोनो निकेट होनबा गाज्रि मोना आंखौ बे मेथाइनि थाखाय सोरबा सोरबा लंथं मोसानो थिनदों आं लंथं मोसाया मा लंथं मोसानांगौमोनलाय आंथ' लंथं खुना मोसानो थिनाखै बे गानाव आं थिनदों आं होनदों गोदोनि जुगाव मानसिया लंथंसो जुजिखायो सोर साबेसेया गस्ला गानना उजिदों बाव खिथालाय सोरबा दं नामा हो गस्ला गानना उजिनाय दङ सोरबाव दङ आयै आइफोर आङो दिनै नयनखौ मोनसे माबा खालामनो खानाय रुंबां गानखौ खननो थाखाय खानाय रुंबां मेगन बेस्रां आङो जन खरजि दिनै आंनि फंबाय नयन बरगयारिखौ आं रिक्वेस्ट खालामगोन खानाय रुंबां मेगन बेस्रां रावबो मानसिया गस्ला गाननानै उजिया लंथं होनबा दुखु मोनो निकेट होनबा गाज्रि मोना खोनाबाय आं होनदों बे गानाव आं होनदों थाङै थुङै गिदिं गिदा फैफिनबाय लंथं जुगा खोनासंग्रे फाग्लाफोर र' आं आइफोरनो खिथानो नागिरदों आं मा बुंनो नागिरदों गाननि सोमोन्दै आं दिनै खोन्थालांनो नागिरदों आं जिबनाव खिथाफेराखैमोन आं बुंनोसै माने गाननाय जोमनाया खुनु सिमा गैला सोरबा सोरबा गाननायानो साबसिनसै बिदि जाबाय नङा आइफोर हा गाननाया साबसिन नङा होमबा दा बेखौसो आं होनदों दा गोदोनि मानसिफ्रा मा होनो बिखुं नुहैयोमोन नामा नुहैयामोन जानजि नुहैयोमोन नामा नुहैयामोन दाना जानजि नुहोबाय फेन्दा नुहोबाय हान्थु नुहोबाय मालाबा बे गासिबो नुलांजोबसिगोन बेखौनोथ' होनदों आङो बेबो नैसिन नुखासैसो ओमफ्राय गाहायना नैसिन नुहैसो होमबा बेसेबां गोबाव नांगौ 25 बोसोरनि उनाव जोङो सैमा अमाफोरबो जासिगोन लंथं आं होननायानो जागोन सानसेमाव
जुगावलाय गोदोनि जुगावलाय जं जंगार लानानै मैहुर खालामनाय हाग्रा बिलाइ गाननानै संसार जानाय थाङै थुङै बिदि दा फैफिनबाय लंथं जुगा फैफिनबाय लंथं जुगा फैफिनबाय लंथं जुगा फैफिनबाय लंथं जुगा फैफिनबाय लंथं मोदांगु लंथं मोदांगु लंथं मोदांगु दा आं दसे थाथ'नोसै आरोखि आं एसे रेस्ट लानोसै आं खाबनोसै लाहैनो थारमाने गाज्रि नांनायफोर दे माने आं रेस्ट लानो नामा आं लाहैनोसो नागिरदों माने कमिटि बिथांमोनहा सासे लोकेलनि मेथाइ खनग्रा दं नामा नोंथांमोन जायगानि আপনাকে আমি কি বলছেন আপনি বুঝতে পারছেন তো তাহলে আমি কি বলতে লাগবো আমার সাথে অসমীয়া আমি অসমীয়া বলতে পারি না আমাদের সাথে বাংলা বলেন বাংলা আমি শুদ্ধভাবে বলতে পারি বুঝতে পারি অন্য বুঝতে পারি না বড় বাংলা হিন্দি